अखा हाबाय नै लोगोफोर दिनै नायदो नै ओरैबायदि जुब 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 हाखादों माने नैबे बोसोराव माने मानसिफ्रा गोबां सिन्था खालामदोंमोन अखा गैया होननानै नाथाय दायो अखाया ओरैबायदि फैबाय माने बाग्लाय होबाय आरो ना मानसिफोरखौ नांगौनि बारा फैबाय आरो अखायानो नैबिदि थांनाय माखासे सम सिगां ओरैबायदि दुंखावबाय मानसिफोरखौ बबाव थागोन बबाव मागोन हालाय हाफाय खालामजोब्बाय बेनिफ्राय दा बिनि उनाव अखा हाबाय अखायाबो ओरैबायदि फैबाय ओरैबायदि हाबाय गोबां हाबाय मानसिफोरखौ बाहेरायाव ओंखारनो हायि बायदि खालामना दोनबाय आरो बे बोथोरनि खोथा माथो बुंनो ना जों मानसिसो इसोरासो मिथिगौ गासिबो बेफोर इसोरनि आखायाव आरोना इसोरा मा सानदों नाथाय जोङो मानसि माहारिया जों जेबो मिथि मोना बेखौ इसोरा मा इस्सा खालामदों जोंनि सायाव जों बेखौ जों जेबो मिथिया नाथाय दिनै दैजोंनो गोबां खहा जालांबाय दिनै मा होनना बुङो खहा जादों दायो जायगा दैबाना जादों आङो बेखौनो नोंथांमोननो दिनै दिन्थिलांनो नाजागोन आरोना दिनै माबायदि दैबाना जादों जोंनि आसामावबो बा जोंनि बे उदालगुरि आसामनिखौथ' आङो दिन्थिनो हाला जोंनि बे उदालगुरि ओनसोलनिखौ आङो दिन्थिनो नाजागोन साखाथि बाखाथि माबायदि दैफोरा लोमसावनानै दङ दैबाना जादों आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरो हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो आङो सानबाय बेनो जागोन जोंहा नैबे भैरबकुन्द'नि जि नुथाय आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जोंहा भैरबकुन्द' दायो बोथोरा बिराद गाज्रि माने बिराद अखा हादों आरोना दायो अखाजों जोंहा ओरैबायदि दैया देरबोदों आरो बिदिनो आं दिन्थिलांनो नाजागोन जोंनि बे उदालगुरि साखाथि फाखाथि थानाय जोंहा जि दैफोरा देरो बाना खालामो आं बे दैफोरखौ दिन्थिनो नाजागोन आरो नोंथांमोननो दा नैबेयाव आङो दायो भैरबकुन्द'आव दंफैयो भैरबकुन्द'आव जोंहा बिथिं माबायदि दै जादों आङो बेखौबो दिन्थिलांनो नाजागोन अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना नैबे जाबाय भैरबकुन्द'नि नुथाय नैथिं नै दैया नैबे जाहैबाय भुटाननिफ्राय बोहैबोनाय दै आरोना नैबे नै भुटाननिफ्राय बोहैबोनाय दै जोंहा दैया गोबां देरदों बोथोराथ' बिराद गाज्रि दाबो गोजौआव खोमसि माने माब्ला अखा गारगोन बेखौ मिथिथ'ला अखाया जुदि थाब गारा अब्ला थारमाने गाहायथिं गोबां खहा खालामलांनो हागौ आरो बे दैया बिदिनो जोंहा नैबिथिं मोनसेया जाहैबाय नैबे अरुणाचलनिफ्राय फैनाय दै नैबेयो बे बारा देराखै बे खम आरोना ओंखायनो बिथिंनो देरदों दैया गोगोम फैदों नै गोबां गिदिरानो दैया लोगोफोर दै नायग्रा लोगोफ्रा नै बिदिनो आदै माब्रै जामा मानि बारा ओमफ्राय खनसेयाथ' खमाना होदों बिराद गिदिरमोन बेनिफ्राय मबे दैया बारा फैदों भुटानथिंनिफ्राय फैनाया भुटान जाम होननानै बेखौ जाम दै होननानै होनो मोननै कालारनि दाजाबनाय दै नुनो बहुद गोब्राब गुफुरा बबेथिंनिया फैदों जाम होनना होनो बेखौ जाम भुटान बेनिफ्राय आरो गोसोमा अरुणाचलनि धनस्रिनिया थारमाने गोसोमसो आरो दैयानो होमबा धनस्रि माने बेयावनो गावजाना धनस्रि जायो ब्रिजनिफ्राय धनस्रि जायो भुटाननि अरुणाचलनि जइन जानानै बेनो धनस्रि जमा जाहैबाय आरो आच्छा कालारा मोननैजों मोनसे जालांसिगोन आसामाव अरुणाचलनि भुटाननि गोसोम आरो मोनसे गुफुर आरोना लेन्डस्लाइडफोर जादों दा जानांगौ जायगायाथ' ओरैबायदि इन्टारेस्ट नांदों दिनै भैरबकुन्द'आ नै बोथोरजों
खिन्थु बिराद अखामोन दे दायो एसे अखा खमायबाय जोङो दा अखा खमायनायखाय भिडिअ खालामबाय आरो नैबे समाव गोबां मानसि दंफैयो जोंहा बैथिं खोलाहा थाहैबाय माइब्रा हाजो जों बिथिं थांनाय जाथ'वाखै जुदि थांनाय जायोब्ला आङो दिन्थिनो नाजागोन आरो नोंथांमोननो लोगोफोर दैया नै बिथिं जोङो दायो आफाङाव फैबाय नै गोबां देरदों दै बारनो हाया बे दैखौ मोननै ओमफ्राय जेब्ला ब्रिजनिफ्राय बेयो मोनसेयावनो फैयो आरो ना नैबेयाव जमा जाफैबाय आरो नै धनस्रि आरो दै फार्मनि दैजों नै बिराद दाहार दैया देरदों माखासे आरो बै साइडजों थांदों आरो ना दैया नुनायाव नोंथांमोना फिसा नुनो हागौ दैखौ नाथाय गोबां धार आरो कारेन्ट दैया खिन्थु अखाया गारनायनि सिमा गैया दे लोगोफोर दा नैबे माइब्रा हाजोआनि गेजेराव दङ आरो ने खिन्थु देग्लाय माइब्राथिं थाङाखै माइब्राया बासिनो हागौ थांनाय बोसोरावथ' गोबां माइब्राखौनो खुरखालांबाय जोंहा नैबेयाव भैरबकुन्द'आव मोनसे गोदान वाटारफल ओंखारबाय आरो नै लोगोफोर नुदोंना नैबेयाव वाटारफल खिन्थु गैयामोन दे बे सिगाङाव एबारसो नै जादों वाटारफल नोंथांमोना गरम बोथोराव दुगैफैनो हागोन नायनो मोजां लकेसना बिराद मोजां देलाय आङो दिन्थिदों नोंथांमोननो वाटारफल आरो बेनो दैबाना लोगोफोर नै दैबाना नायदो नै नै बिथिं नै गलन्दै दैया बिराद देरदों लोगोफोर नायदो नै
मा जागोनथाय मिथिया बोथोराथ' मथा मथि 29-30 तारिखसिम एकदम अखा हानायनि दिन्थिदों नैबिथिं जुदि अखाया गोजौआव हाबाय थायोब्ला खिन्थु एबार खासिबारिया मा जायोसै नै बायनायनि लामायाव जुदि बेखौ दायो प्रटेक्सन होआबा खिन्थु दा मोनायाव जुदि अखा बुरजा फैयोब्लानो नैबे बायनायनि चान्सआव दङसै आरो नैबेयो दे बाथाबारि दलंनि एसे खोलाहा सानजागालाव आरो नैबे लकेसना नायदो नै लोगोफोर बेनिफ्राय नैबिथिं नैबेयो बोहैलांनाय दैया जाहैबाय बेनिफ्राय आरो जिथुनिखि थांनाय बोसोराव बायदोंमोन जोंहा नैबिथिं बेयाव खामानि मावबाय थादोंमोन नाथाय दाबो कमप्लिट जायाखै आरो नैबे खामानियानो माने बेयाव जिअ' बेग जाबनानै दोनदों गेजेराव हा सोआखै आरो नैबिथिं थांनाय बोसोराव नैबिथिंनो बायफ्लंदोंमोन बे बायफ्लंनायाव गोबां गामिफोरा खस्थ' मोननो गोनां जादोंमोन उदालगुरिनि साखाथि फाखाथि थानाय जिथुनिखि मावरिया बस्ति पुराना थाना नलबारि खान्थालगुरि बिथांमोना गोबां खस्थ' मोन्दोंमोन आरो नैबे बायफ्लंनायनि थाखाय बेनिफ्राय आरो नैबिथिं खोलाहाबो दङ नै बायफ्लंनाया खिन्थु नैबेथ' मोननै साइडजोंबो एबार थारमाने दैया खहा खालामनो हागौ आरो जुदि बेखौ दिनैनि गेजेराव जुदि प्रटेक्सन होआब्ला खिन्थु दा मोनावहालागै बियो बायनायनि चान्स दङ आरोना नैथिं नुदों लोगोफोर दैबाना देग्लाय मा जागोनथाय मिथिला बुंस'नो हाला फैयो भुटान हाजोनिफ्राय फैयोलै भुटान हाजोनिफ्राय फैयो आरोना दैया दहायो बारामोन नामा औ जुदि दा मोनाव जुदि हरसे अखा हाबावोबाथ' बायनायनि चान्स दङ बेयो न माथावरिया माने देग्लाय मा जागोनथाय अखा गैया होनना बुंनाया ना देग्लाय जि फैबाय बारा फैबाय आरो ना दिनै जोङो थारमाने बे दैखौनो एसे नायफैबाय आरो नैबे सारखौ लोगो मोनदों जोंहा नैबेयावनो बिलिभार सारलै जोंहा मोजां दा सार खबरा ओमफ्राय ड्रागन फिथाइया देग्लाय मा फानाखै दासो मोनदों दाखालि आं गलमा सकआव बायनायमोन 200 थाखा किल' मा थाइसेयावनो 200 थाखा लाबाय जोंना वेटआ आधा किल'सो जानायमोन नामा 400 होनना बुंनाय आरो किल' दामा 400 थांदों किल' खम जायो थिगानो ओमफ्राय दा बेयावनो फैनाय ना माबा थांनाय खालामनो थाखाय बे प्रटेक्सनखौ दा बिसोरनि मथेबोला हाया बिदि खरसा बारा जायो बनायाखैमोन बेयावनो अब्लाबो जों एमब्रा बनायहो थाबाय थायो सेफटियाव दोनदां जोंनि बाला बै ससेनिफ्राय माने स्टप खालामला थारमाने बैथिंबो बिदिनो जाबाय हनै स्टप खालामाखै बे डाइरेक्ट सौनानै बिराद चान्स दङ आरो जुदि बै खनानिफ्राय होबोनायमोनबा ना ओरै होबोनायमोनबा प्रटेक्सन होनांगौ जिहेतु दलंखौ आन्दार साइज बनायदों बिसोरो आरो बे हाया बालि हा दा नैबे माथावरि होदों बेबोथ' टेकनिकेल डिफेक्ट नैबे बेड सायावनो बिसोरो जाबदों खमसे खम माहाय फुटनानैथ' जावनांगौमोन आरो जावनानै होनांगौमोन बेखौ जों बेंग्रा बेंग्रियाबो मोनदाङो दा बै खासिबारिनिया गावसोरनो प्रटेक्ट खालामफैदों दिनै खामानि मावदों ना बिसोरो एकदम बेसेराफोर बियो जबाथाय खासिबारि थांबाय आरो थांजोबगोन बेखौ माहाय इनिसियेटिभ लानांगोन गभर्नमेन्टआबो सिगांनिफ्रायनो बेखौ सिमोननो जादों सिमोन जुन मे जुनावनो जानाय बे माथावरि बायदि होमबालाय सांखिनि टाइम मोनबाय दे अब्ला सार ना